दिनै उदालगुरि जिल्ला लेभेलनि जे खेल महारन बेवहाय जिहेतु दिनै इनागुरेसन जाबाय जोंखौबो हांख्रायदोंमोन बे हिसाबै फैदों किन्तु इनागुरेसनाव जोङो दा मोनसे जिहेतु माबा नुबाय खेल नुबाय जि नुदों माने थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जादों आरो समष्टि लेभेलनि जिखिनि टिमफोर बेयाव फैदों थांनाय बोसोरनि एसे साबसिन जादों जों बेखौनो खावलायदों जे खोब धुनिया मोनसे बियो सरकारनिफ्राय प्लेटफर्म बे प्लेटफर्मनि सुजुगखौ जों लानांगौ नङाबा आवगोलाव माने मा होनो बेखौ सरकारि भाबै माने ग्रासरुटनिफ्राय समष्टि लेभेल समष्टिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलसिम सहैनाय जा मोनसेबो बेबायदि माबा गैयामोन आरो मोनसे चेनेल गैयामोन किन्तु दा गभर्नमेन्टआ जिहेतु बेखौ खालामना होदों दा ओंखायनो बेवहाय जोंनि खेलुयैफ्रा जोंनि खेलारिफ्रा बा गेलेगिरिफ्रा बे एडभान्टेजखौ लायोब्ला बे सुजुगखौ लायोब्ला बिसोरनि थाखाय खोब मोजां मोनसे बेनिफिट जागोन आं बेखौ बुजिदों आरो नङाबा स्टेट लेभेलसिम सहैनांगौआ सहस नङा दा ओंखायनो गभर्नमेन्टनि जि इनिसिएटिभ खोब मोजां बियो किन्तु बिनि सायाव जिखिनि एसेबाव रायजोनि गेजेराव जिखिनि सजागता लाबोबावनांगौमोन बेयाव निस्सय एसे दुरबल जानाय बायदि नुदों नांबावगौ आरो किन्तु मोजां जोंहा खेल महारन 1 जाबाय एबार 2 जाबाय आरो निस्सय बे साबसिन जाबावगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जागायनाय गेलेनाया नोंथांनि समष्टि जागायनाय गेलेनाया दिनै माजबाद आरो उदालगुरि ओरैनोथ' माजबादा खोब मोजां खेलायावबो थांनाय बाराव मोनहैदोंमोन स्टेट लेभेलसिम किन्तु फाइनालाव देरहानो हायाखिसै किन्तु देग्लायनि फुटबल टीमाबो खोब मोजां लेडिस फुटबलाव मोजां माजबादा बे हिसाबै आसा मोनसे दं उदालगुरिखौ फेजेननानै आसा मोनसे दं दासिम जोंनि माबाया जाहैबाय एकदम फाइटआ जाहैबाय समष्टि हिसाबै जों चेम्पियन जानांगौ आरो बाखि जेब्ला जोबबा जोंनि माबाया जाहैलायगोन एकदम मा होनगोन बेखौ नाजानाया जाहैलायगोन जों उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मोनबोनांगौ आरो दा थांनाय बारावबो जि सांस्कृतिक महासंग्राम माजबाद समष्टिया मोननै इभेन्टआव माने मोनसेया जाहैबाय मा होनोमोन बेयो ट्रेडिशनेल जोङो आसामनि सेकेन्ड बेनिफ्राय थार्ड प्राइज मोनबोनो हादों आसा दं माजबादनिफ्राय उदालगुरि जिल्ला जानानै माबा मोनसे नङा माबा बेखिनि आसा दं आरो